गासिबो सफैजोबबाय दायो जिरायनो जायगायानो थोलायाखिसै दिनै बे समाव जों बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन बेंगलरनिफ्राय फैदों दिनै आदानि न'आव दा आदानि न'आव फैनायनि थांखिजों लोगोसे जोंनि बाइक राइडिं प्लान लानायजों लोगोसे बेखौनो जों दिनै बेसिम सफैबाय दा सफैनानै जोङो आदानि न'आव दंफैयो आदानि हिनजाव लोगोसे आदानि फिसाजो सानै दा बेयाव मान्डेया डिस्ट्रिक्टआव दंफैयोमोन दा जों ओरैनो बेरायथावथाव बाहाय नुजाफैदों दा आदाखौ आङो सिनायथि होग्रोनो सानदों आदामोना बावनो थाखायो लोगोसे बे आदानि बाजै बे आदानि फिसाजो सानैबो लोगोसे जों बेंगलरनिफ्राय बड' वेलफेयार एस'सिएशननिफ्राय गासै 24 जन मेम्बार फैनाय जादों बेहाय बिबानगिरि लोगोसे मेम्बार गासैबो जयै जों बाहाय नुजाफैदों दिनै दा आं जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि मेम्बार्स बिथांमोनखौ सासे सासे सिनायथि होलांगोन दा गिबियावनो दङ बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि मेन्टेनेन्स जगेन मुसाहारि बिथां लोगोसे जोंजोंनो आरो दंबावो जोंनिनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि गाहाय लेङाइ नेहाथारि अमृत बसुमतारी आरो जोंजोंनो दंबावो एकाउन्टेन्ट सन्जय बरगयारी लोगोसे आरो दंबावो एसिस्टेन्ट कालचार सेक्रेटारि बोसोन नार्जारी लोगोसे दंबावो एसिस्टेन्ट एकाउन्टेन्ट बिथाङाबो दंफैयो लोगोसे जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननिनो टीम लिडार मिनि बर' लोगोसे दंबावो आं कालचार सेक्रेटारि दे आंनि नामा सुन्दर नार्जारी आंनिखौ होनानै लाबाय लोगोसे आं दा मेम्बार्सफोर दङ बिसोरखौ सासे सासे नामफोरखौ आं मोनथिलायजोबा गावबागाव बुंलायनानै लादों दा बे समाव आदाया मा रोखोमनि थायो बाहाय मा रोखोमनि बेखौ एसे सुंद' बेखेवनानै 6 बोसोर जाबाय जों सानो डाइरेक्ट बुंनोसै 6 बोसोर जाबाय बेखौल' बुंसै जाबाय दा ना ओमफ्राय आरो माबो बुंनांगौ 6 बोसोर थानानै माबायदि मोनदों आरो माबायदि सुखु दुखुफ्रा मावनायफ्रा फारसेनिफ्राय आदामोना 6 बोसोर जाबाय होननानै बुंदोंना दा 6 बोसोराव आदामोना मा रोखोमनि जेंना जेंसिजों जुजिनानै दं जेबो जेंनायालाय बाहाय जेंना गैया रावबो प्रब्लेम खालामा बाहाय बयबो सला मिला मिलायजोबो हिनजावफोरबाबो मिलायो हौवाफोरबाबो मिलायजोबो आरो जोंजोंनो गासिबो लोगो जाजोबो आरो मोजाङानो दा नानिमोननि नामखौसो मिथिजानो लुबैदों आंनि नामानो जाहैबाय सान्दिया बसुमतारी आंनि मुङा सनिया बसुमतारी बाजैनालाय नामा बिना गासिबो गामिया नोंना आंना बावरागुरि आदानाथ' रानिपुर सिनायखाबाय दा आङो खावलायनो सानदों जोंनि BBWनिनो लेङाइ नेहाथारि बिथांखौ सुंद' बिबुंथि लानो थाखाय गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय दिनैनि बे दिनावहाय जोङो BBWA आफादनि थ्रुयैहाय माने बाइक राइडिं खालामनायनि थांखि लानानै जोंहा मान्डेयावहाय नैबे जोंनि बिदा सुकुर सिं बसुमतारी आरो बाजै आरो बिथांनिनो फिसाजोफोर दङ बेखौ जोङो माने लोगो हमफैनायनि थांखि लानानै जोङो दिनै बे मान्डिया डिस्ट्रिक्टसिम फैनाय जादों दा बेवहाय जोंनिफ्राय गासै 24 मेम्बार्सफोर फैनाय जादों दा जोङो बे आदामोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों माने बेसेबांबा गोजान जायगायाव जों बेंगलरनिफ्राय गोजान जाथारो दा बेवहाय बिथांमोनहा दङ अनलि न'खरसेल' बेवहाय दा बिथांमोनहा खालि गावसोर न'खरनिल' सुबुं बेवहाय दङ गुबुन गैदेरा जोंनि बर'फोरा बेंगलरावथ' गोबां दङ नाथाय बेवहाय अनलि बे न'खरसेल' दं जों मिथिनायलाय आरो बिथांमोनहा जोंखौ खावलायनायलाय जों बिसिम बे आदामोनखौ लोगो हमनो होननानै जों फैनाय जादों दा जोङो बे आदाहा माबाफोर प्रब्लेम दं नामा बा
आदाहा सोलिनायफ्राव माबाफोर उसुबिदा जोंनिफ्राय माबाफोर हेल्प एबा जोंजों मिलायनानै थानाय माबाफोर थांखि दं गैया जों बिनि सुदाद लानो होननानै बे आदाजों कन्टेक्ट खालामनानै फैनाय जादों दा जोङो गुवारै सावरायनानै थांगोन आरो दा जोङो बे आदाखौ सिगांग्रो सावरायनायनि सिगांग्रो जोङो जोंनि BBWA आफादावहाय गोसो खुसियै गोसो गोथारै बरायनाय जाबाय आदाखौ जाहाथे जों लुगैयो माने बेसेबांबा गोजानावहाय हारसिङै मोनसे न'खराथ' दङ जे 6 बोसोरनिफ्राय थादों होननानै बुंदों नाथाय 6 बोसोरनिफ्राय थाबोदों अब्लाबो हारसिङै थानाय हिसाबै माब्लाबाफोर माबाफोर प्रब्लेमफोरबो नुजाथिनो हागौ बिनि गेजेराव बिनिखायनो लानानैनो जोङो बिथांनिसिम फैनाय जादों दा आं एसेबां माने गोलाव बिबुंथि लानाय नङा आं बिबुंथिया बेखिनियानो थानानैनो गावनि न'खर गंसेयैनो बोरै माबायदि सोलिदों जों बेखौ मिथिया नाथाय जों बेखौ मिथिनो लुबैनानै हास्थायनानै जों बेरायनाय फासेयैनो बिथाङा बेयाव थायो होननानै जों बिथांखौ हाबनानै नायफैनाय जादों दा नुनो मोनबाय गमामायैनो न'खरसेयैनो थामारो बिसोरो रावबो जोंनि बर' हारिमु खाथि खाला रावबो गैया बेनिखायनो दा माबाफोर उसुबिदा माबा जायोब्ला मानसिनि थांनानै थानायाव जाखायो जानाया माब्लाबा समाव बिनि थाखायनो माबा मोनसे जुदि उसुबिदा गोलैयोब्ला जोंजों कमिउनिकेसन लाखि जोंजों कन्टेक्ट खालाम जों बेफोरनि बेलाखौ नायनानै जोङो आदानिसिम फैनानै जों नायफैनाय जादों दा बेनोसै जों बयबो गोरोबलायनानै थानाया मोजां जोंनि बिमा बिफा गैयि जायगायाव दंफैयो जों बेसेबांबा गोजान जायगायाव जों बयबो खौसे जालायनानै गोरोबलायनानै थानायानो जोंनि मेन थांखि बेनोसै आं बुंनाया देलाय फंसेसो बुंनो लुबैदोंमोन आदाया लकेल खालि